गिबियाव गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायनाय बावहरग्रोबाय। दिनै बे बारलिमारि बान्दो खर'आव मोनसे गोदानै पिकनिक स्पट खुलिबाय। आं गिबियावनो बे जायफोर बे बान्दो खर'नि पिकनिकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा जितु मेनेजमेन्ट बिथांमोनखौसो आं धन्यबाद होग्रोदों। खारन जोंनि मानसिफ्रा गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो जों बर'ल' नङा, बिभिन्न जनजातिया गोदान बोसोरखौ बयबो बरायो। सेंग्रा सिख्ला बोराय बुरि बयबो जिबनाव गोदान माने बोसोर गोदान, बोसोरसे थांनायनि उनाव बोसोर गोदान फैयो। बे बोसोर गोदानाव बयबो रंजानो लुबैयो। खारन नेक्स्टआव सोर थागोन थाया जिबना खुनु गोरोन्थि गैया। दा बिनि जुनै बोसोर फुरायनाय लोगो लोगो बयबो सेंग्रा सिख्लाफ्रा जावरिखाङो, बोराय बुरि बयबो गोदान बोसोराव अमा बेदर, दाउ बेदर, बायदिसिना जौ गिसि बेफोरजों जानाय लोंनायजों लोगोसे जोंनि बर' हारिजों लोगोसे बयबो बिभिन्न बे जोंनि बिटिसिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे निउ इयारखौ फालिनाय जायो। दा बिनिखायनो बिथांमोना गोजानफ्राव जेरेखम जोंनि मानसिफोरा गारि घरा लानानै थाङो, बेंगल हक सरलपारा हक बिभिन्न जायगायाव। दा जोङो गोजानाव थांनांला आरोखि। बिथांमोना दिनै बिराद गावसोरनो फैसा गारनानै जे हाग्रा ओनसोलमोन, साइलेन्ट बिराद मोजां जायगा, दिप एकदम बाव बिफां लाइफां औवा थौवा गासिबो दंजोबो, गासिबोनो प्रयजननि खुनु माबा गैया, दंखाजोबो आरोखि। दा बेफ्राव खुलिनो थाखाय धन्यबाद। आरो जोंनि मानसिफ्रा फैथों बाहाय। बिथांमोना जायफोर मिथियाखै मिथिथों। बे मिडियानि गेजेरजों आं बुंहरदों बारलिमारि बान्दो खर' लामा कमिउनिकेसनफ्रा खुनु उसुबिदा गैया, मोजांजोब। दिउ फैना बिथांमोना आरामसे ट्रोब हाबफैनो हागोन, बेखौनो आं खावलायदों, नङा होमबा? आरो गसाइगाव साब डिभिजननि मथथे 3 किल'मिटार जागोन, नङा होमबा? गसाइगावनिफ्राय खाथि गारिजों फैबा 20 मिनिटनि बेफार। गतिके खावलायहरबाय रायजो राजा बयखौबो निउ इयार बरायग्रा रायजो राजा बिथांमोन, सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बिथांमोननि जितु खस्थ' खालामनानै दिनै बे बान्दो खर' पिकनिक स्पट बानायदों, बिथांमोनखौ थुलुंगा होफैथों, जौगाखांहोफैथों, बेखौनो आं खावलायहरदों। दा आं बेखिनिखौनो बुंबाय। आरो बिथांमोननि जितु मिजिं आसा बियो जाफुंसारथों। आरो जाहाथे बयबो फैनानै बाव आलो गोजोनै एन्जयमेन्ट लाफैनो हाथों। जेबो खस्थ' थस्थ'नि जेबो खोथा गैया। आरामसे बिथांमोननि जितु रिसिपसन, बिथांमोनहा जे फर्मेलिटि दं, बे फर्मेलिटि नोंथांमोनखौ बरायगोन, जानाय लोंनाय बेबस्था खालामना होगोन, नङा होमबा? पिकनिक मानि मा? पिकनिक स्पट मानि बेनोखा। जानाय लोंनाय आरो सोरनिबा उसुबिदा, सोरनिबा हाबा बाव रिसिपसनबो खालामफैनो हागोन, सोरनिबा बार्थडेनिबो बाव खालामफैनो हागोन। बिभिन्न आयजनखौ बिथांमोनहा बाहाय फैनानै खालामफैनो हागोन। मोजां। दा आं हाबहैनो हायाखै दाबो, हाबहैनाया नायलांसै, नङा होमबा? बेखिनिखौनो खावलायबाय। जायफोर खुलिदों आरो जायफोर जानो फैगोन बिसोरनि थाखाय डिसिप्लिननि सोमोन्दै मा बुंनो? डिसिप्लिनाथ' खुब थालायनांगोन। गावजों गाव मानिलायाबा, मोजां रोखोम आखुखौ देखायलायाबा, बेहायथ' गाव गावखौसो लाजिथाव माबा मा होनो बेबहार देखायना लानाय जागोन। ओंखायनो रंजाफैथों, जाथों। रंजानाय जानायजों लोगोसे गाव गावनि भाषा, गाव गावनि जितु कालचार, गाव गावनि बेबहार, बेखौ जाहाथे बिथांमोना डिसिप्लिनखौ मानिनानै सोलियो। बाव गाइडलाइन थाखागोन, बे गाइडलाइन मथेन सोलिफैयो। बिथांमोनखौ आं खावलायहरबाय जाहाथे इनडिसिप्लिन दाजाथों। खारन गामि एरियायाव बेफोर सोलिया, नङा होमबा? जिहेथु जोंनि आखल आखुखौ लोङै जायै जों थिग खालामनाया मोजां। खायफा लोंब्ला जाब्ला बावो, गावनि माबाखौ आलदा रोखोमै माबा मोनसे माबा माबि देखायफ्लाङो, बुंफ्लाङो, जाहाथे बेफोर जाया आरोखि। जों बयबो मानिलायनानै सोलिनांगौ, जों बयखौबो सनमान होनानै सोलिनांगौ। आं बेखिनिखौनो खावलायदों।